Molang deh. Ini kan dirandin jadi. Mama angkri sengde, isi kan tanalai. Dali angkri, nih dali. Omprai jadongo मछली और इसके साथ क्या है टोमेटो इसके साथ बनाएगा टोमेटो और मछली जा रान्दिनिया जाबाय नैनो आरोना दे मोजाङै देबानो जाबाय आयदा ओमफ्राय आंथ' मा होनो नायग्रासो नालाय आंथ' नायग्रासो नै जनानै आरामसे थाबाय गेद्दादां दाथ' हारसिंसो मोसौ दैजों संसिगोन बेथ' रान्दिनिया संबाय थासिगोन नै नायदो रान्दिनिया मोजाङै सं गाव सिला सुनांगोन दिनै जखाय रोसिदो लोंनानै बेलथेना थानांगोन लागाव नायनि मा देदो मा देदो साब्रां आइजो फानलु देदो फोन रायलायदो दे देबाय थादो रख'ता दे ये मछली का माथा है और ये पेट ये जापान है ये क्या है ये ना फिसा फिसा है फिथिख्रि इसके साथ टोमेटो ये हाचुबे करता है टोमेटो के साथ बनाएगा दाबर का हार रखा हूँ जाया बिंदिरे ना आइदो दाबर mau dulu oh bayar harus dabar dabar lain sih dabar aduh dabar gedor lah dabar gedor nih ding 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 इसके माथा में देता हूँ aduh ya ये पहले मसला डिबे करता है इसलिए हचबे करता है ये हमारा डाइनिंग में इसमें हम हाचुदोंमोन नोंथाङा मस्ला देनानै गेस दङ थेवबो गेसाव बिराद खामो ना ओंखायनो दिनै अराव संबाय नै खारैसो होदों बायदि नुदों आंनियाव खारै होआखै आंलाय सानदों दालियाव खारै होबाबो जायोना गथा गथा संदों माथो नै जोंहा रान्दिनिया रोंथारगोनलै सोरनोबा नांगौबानो बिहरबानो जाबाय दे मोजाङै सं सिटारखौ खेबसे गायनो फैयो रान्दिनि नै ओमफ्राय इखिलाय माला माबागोन इखिलाय एवगोन बा साखिदो आयु फाग्ला मा जादों संग्राया दा जाख'लाला मिन्थि फैदो फाग्ला गाबोन हलियाव सोर गेलेगोन फैदो फोना लायनोसै जोंनिया माखौ मोननोसै हिनजावखौ मोनगोन आरोना गासै आइदै जाद खालामो साला आयु देखायगोन नेबानो जाबाय बयबो आं दुगैनानै फुरा फ्रेश जाना थांसै आरोना थाथ'बाय गाइस मा जाखो मेगना आंनिया मस्लाखौ देनानै मेगना हाबबाय नायनो हालालै थैसिगोन फांलाय मा जागोन बेखौ देनानै जाबाय थैसिगोन दां दिनै आलौबाय
देना जादोंलै कुकारखौ मस्लाखौ दैखौ सुस्रानोसै आङो